दाउस्रि नायनो हागोन इयो मोनसे गोदान लन्स ना लन्स होनो इखो लन्स ना लन्स लन्स मानास लामाया तामान गिदिर लन्स नुयो ना नायनाया एसे लन्स गोदान आरो नै आंनि मोनसेया नायनो हागोन माबायदि खासि हाग्रानि बिबार नै गाइस नायनो हागोन खासि हाग्रानि बिबारा बिराद मोजां जादों इयावबो जायगाया बिराद जिब जादों बेरायनो लोगोफोरजों बिनिफ्राय गिदिंफिनबाय माने बेरायनो लागा बहुद जायगा दंबावोमोन खिन्थु दिनै बेरायजोबनो हानाय नङा माने मानो होनना बुंबाथाय माने टाइमाव बिराद सर्ट आरो समानो जास्लाबनाय नङा आरो बिराद गिदिर माबा लन्स दं गोदान माने फुराना जाबाय बियो बोग्रि सिं सिं हाग्रा जिं दंफां गोजौ बारि सेर सेर नाया मानो एकदम हारियालि मानास हाग्रा नै सापात बागाना नायनो हागोन लामाया पुरा फाइ फाइ जाबाय मानासनि लामायाफोरा नाया मानो दखान सखान जाजोब्बाय दखान सखान दङ माथो हाग्रानि खाथियाव गैया नायनो हागोन गोदान माबा खुलिदों इयाव